बावैसो सान सिगां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौ नाब्ला हानजा होनना मुं लानानै सोंखारिनाय लाइजाम होनायनि बाथ्राया समाजारि बिजोङाव 26 फेब्रुवारि खालि सोराङाव फैदोंमोन। बे लाइजाम होनायनि सोमोन्दै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा खायसे बर'नि निउज पर्टेलावबो फोरमायदों। मख'जाथावदि लाइजामाव लाइजाम होग्राया नाब्ला हानजा होननानै मख'दोंब्लाबो नाथाय बारग' एनडिएफबि डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि हानजा होननानै रोखायै फोरमायनाय गैया। दा बाथ्राया जाबाय नाब्ला हानजा होनना बारग' एनडिएफबि एबा डिआर नाब्ला हानजानि मुं लानानै सोरबा दुथाङा फाव फान्दायनो नागिरदों नामा? बे लाइजाम होनायनि बिथिङाव एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा खौरांगिरि मेल हांख्रायनानै बारग' एनडिएफबि आफादाव बेबायदि मुंनि सोद्रोमा गैया होनना रोखा खालामनायजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय दुथां सुबुंखौ गोख्रों रावजों सोंखारिखांबाय। बेबादिनो दिनै फिन सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे जाथायनि सोमोन्दै खौरांगिरि मेल हांख्रायो। खौरांगिरि मेलाव बाहागो लादोंमोन सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दम्बरुधर बसुमतारी, नेहाथारि बिक्रम बसुमतारी, लोगो नेहाथारि डक्टर दुलेन बसुमतारी, लेङाइ आफादगिरि सचिन सरगियारि, मावफुं सोद्रोमा पबित्र बर', सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिपेन बसुमतारी आरो लेङाइ आफादगिरि सहिल कान्त दैमारिया। दिनै जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेल लिंनायनि थांखियानो जाहैबाय, दा बावैसो बेनामि लाइजाम जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनिसिम दैथायहरनाय बे लाइजामनि सायाव जोंबो बुंनो गोनां दं होननानै जों साननानै लादों। दा जों जिल्ला आफादा, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे लाइजामखौ नुनानै बा ससियेल मिडियायाव जोङो मोननानै जोबोरैनो दुखु मोनदों आरो हारिनि थाखाय बेयो मोनसे लाजिथावना जादों होननानै जोङो साननानै लादों। बेनिखायनो जोङो खावलायनो नागिरदों, बिथांमोना जुदि बर' थुनलाइ आफाद, फरायसा आफाद बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा माबाफोर जुदि बिथांमोननि मथै गोरोन्थि मावनाय नुदोंब्ला बे गोरोन्थिफोरखौ फोसाबलायनायनि थाखाय मोगा मोगियै गाव गावनो माने नुजाथिलायनानै बाथ्राफोरखौ बुंलायब्ला निस्सय हारिनि थाखाय जोबोद मोजां जागौ होननानै जों साननानै लादों। बेबायदि बेनामि बा नाम गैयि एबा दैथायहरग्रा असे मुंखौ फोसावजायि लाइजामफोरखौ हरलायनानै माने गोदोनि मोनसे समनि बे थासारियासो जोंनि बर' हारिनि गेजेराव लाबोजाहांफिननाय बायदि जों नुना मोनदों। बेखायनो जों बुंगोन, दिनै बिथांमोना बेबायदि हारिनि थाखाय, हारिनि माबा मोनसे खहा जानो गोनां सोरबा माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा मावनायखौ नुदोंब्ला माने थियै रोखा रोखानो बेफोरखौ बुंफोरलायनानै गाव गावनो सावरायलायनायनि गेजेरजों बेबायदि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनायखौ जों लुगैयो। आरो नाथाय आन्दोआव थानानै बेबायदि सोरखौबा हुमखि होनानै बेबायदि बाथ्राफोरखौ बुंलायबा, सोरनोबा पार्सनेलि लाइजामखौ हरोब्ला, लाइजाम दैथायलायोब्ला, दिनै मिरु आफादनि गाहाय नेहाथारिखौनो सोरबाया हुमखि हरबाय जेनेबा, गाबोन गुबुन गुबुन बिबानगिरिफोरखौबो बेबायदिनो सोरबा हयथ' नाजागोन आरो बेखौ नुनानै गुबुन सेकेन्ड पार्सना बा थार्ड पार्सना बे खाबुखौ लागोन होननानै बे खाबुखौ बै दैदेनगिरिफ्रा, जायफोरा स' कल दैदेनगिरि, बिथांमोना खाबुखौ होगोन होननानै, गुबुननो खाबुखौ होगोन होननानै जों सानो। आरो बेखायनो जों खावलायदों, बिथांमोना दाबो हारिनि मोजांनि सार्थआव, हारिनि। मोजां खामानि मावनो ओंखारनायनि सार्थआव बिथांमोना बेबायदि दैदेनगिरिफोरखौ माने बांसावनाय बा बिदिनो हुमखि हरनाय बे लाइजामफोरखौ होनाङा होननानै जों खावलायनो लुगैदों आरो बे गेना गोरोन्थिफोरखौ बेबायदिनो सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनो बा सुस्रांजानायखौ जों लुगैदों। आरो दा जों मा बुंगोन, दिनै बेबायदि लाइजाम हरनांगौ जानाया थारैनो हारिनि थाखाय जों दिनै लाजिथावना जादों होननानै एबा मुगैथावना जादों होननानै जोङो जिल्ला आफादा बिथांमोनखौ जायफोरा बेबायदि खामानिखौ मावनो ओंखारदों बिथांमोनखौ जोङो खावलायदों। बिथांमोना बेबायदि खामानिखौ आरोबाव सेकेन्ड टाइम आरो नैथि खेबनि थाखाय आरो मावा, रावबो दैदेनगिरिफोरखौ बेबायदि बेनामि लाइजाम हरनायनि जि खामानि मावदों बे खामानिफोरखौ मावा। जुदि नोंथाङा जुदि गमायैनो जुदि साहस दङब्ला बबेबा मोनसे आफादनि बबेबा सोरबा लिडारनि सायाव बाथ्रा बुंनो गोबां राहा दङ, ससियेल मिडिया दङ, फोसावदिं लामाफोर दङ। बेबायदिनि गेजेरजों जाहाथे हारिनि दैदेनगिरिफोरनि गेना गोरोन्थिफोरखौ माने बुंनानै हारिखौ फोसाबनो थाखाय बा हारिनि खामानि मावनो थाखाय गाव गावनो ओंखारबोयो, बेखौनो जों खावलायदों। दा बिथांमोना बि नायथाव आरो एन गला मुङै बे लाइजामखौ हरदोङो। बे लाइजामनि गेजेरजों बिथांमोना नीलकान्त गयारि गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बिथांनिसिम बे लाइजामखौ हरदोंमोन। दा बेखायनो जों खावलायदों, दा बिथांमोना बेबायदि लाइजाम हराब्लासिनो गुबुन गुबुन मिडियानि गेजेरजों एबा गावनो गावनो माने हारिनि साफा साफा मावथि हिसाबै नुजाथिनानै सोरबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थिफोरखौ सुस्रांलायनो नाजायोब्ला गाहाम जागौ आरो जों बेखिनिखौनो खावलायबाय।